खुलुमबाय रायजोफोर। आं दा मोनसे होनबावनो नागिरदों आरो खेमफ्रायनि बागै। बे खेमफ्रायानोथ' आं ओरैबायदि रागा जोंबायना, बे खेमफ्राय साला बैथालि गुन्दिखौ साला मासि गाज्रि बियो, आसुरित मोनबाय आङो। साला बे गथ'नि मोखांखौ नुवाखै नामा नोङो? नोंनो फैयै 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 नोंनो खनथाम खनब्रै जाबाय, नोङो फैनानै जाफैबाय, नुलांबाय। नोङो मा हिसाबै नोङो बे रन्जिखौ एसेबां बरायखो? नोङो बैथालि गुन्दि, मानो सिगांनिफ्राय नोङो बेबायदि साना लाबानो खामानि मावना लाया? जेन'बा हिनजाव मानसिफ्रा साननांगौब्रा। हिनजाव मानसिया लाइ होआबा हौवा मानसिया लाफाखानो हायो नामा? ओइ गुन्दि बैथालि खेमफ्राय, नों मासिबां थगायसुलि साला, थगाय थगायनो जे जायखौ बेखौनो बुरखानाय एखदम बेबायदि बख'नानै जाग्रासो नामा नोङो? बे फिसा गुन्दि बैथालि, आं नोंखौ मानसि मोजां होना मालाबाबो जिबनावबो नोंखौ आङो मोदायजोंबो रायलायनानै नोंखौ आङो ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंगोन आं, मिथिबाय खेमफ्राय? आं नोंखौ मोजां बुंखायासै हले। सानसे बेलासे नोङो ओरैबायदि जामेलाव गब्रायगोन ना खेमफ्राय, आं नोंखौ सैखाया। ओरैबायदि आङो दुखु मोनखाबायना। बाजारि गुन्दि, हौवा थोनो रोङै, हौवायाबो सानै साथाम गारना फैखाबाय नोङो, आरो दासिमबो खयजन हौवा नांगौ नोंलाय? बे फिसा गुन्दि, गारि सा सा फानलायगासिनो मोनलाय बे बैथालि खान्दा खुन्दा साला। एक्टिं लानायबाथ', रिल्स गानायबाथ' हाला हौवा बरायग्रासो नुखायो, गुन्दिखौ हौवा बराय हरग्रासो नुखायो। एक्टिं रिल्स गानायफ्रा हौवा बराय हरग्रासो नुखायो। नै आंना फिसाला हन सासेबाव, ओरै फैलाय। रायजोफोर, नाय नोंसोरो, दिनै आंनि फिसाला सासे सेंग्रा दंबायो, सेंग्रा जालायबाय, बिफाजों समान जाबाय फिसालाया। नै आंनिखौ नाय माबायदि बे खेमफ्रायनि गोसोआ साला, माबायदि गाज्रिनि गोसो साला। खेमफ्राय गुन्दि, नोंहाबो फेमिलि दङ, नों मानो बिदि खालायना लाया? बाजारि गुन्दि, दिनै नोंनि थाखाय आं गाबनांबाय। दिनै आंनि सनावनो सिफायनायदों, दिनै आलदा खालायनायदों। मानो गावस्रानांखो नोङो खेमफ्राय गुन्दि बैथालि बाजारि? दिनै आंनि सनाव नस्थ' खालायनो होननायदों नोङो गुन्दिलाय। नोंहाबो फेमिलि दं, आंहाबो फेमिलि दं, मानो बिदि खालामना होआ नोङो? बिदिथ' बुजिनांगौ, बिदिथ' सिनायनांगौ हौवानि माथाफ्रा माबायदि, नोंसोरथ' बुजिनांगौ। साला हिनजाव माहारिया सोरबाखि बेबायदि जौनि हिसाब फालियो थानो हायो? मानो थानांगौ? बे फिसा बैथालि गुन्दिफ्रासो बिदि जानो हायो दा। गुन्दिलाय बैथालि, नोंनि माबाखौ आं मिन्थिगैया, साफा मिन्थिजोबो। नों अबेहाय मा खालायदों, मा खालाया, आं साफा मिन्थिजोबो। बाजारिलाय बिख्ल' बिख्ल' नोङो हौवानिफ्राय देख्ल'वाखैबा सौख्ल'नानै जानानै एसेबां देख्ल'नानै जाजोब्बाय नोङो गुन्दि। साफा नोङो आंनि हौवानिफ्रायसो गासिबो देख्ल'नानै जाजोबदों नोङो। नोंनाव दङ हौवानि फैसाया, नोंनाव दंजोबो गासैबो नोंनावनो, नोंनो जाजोबदों गुन्दिलाय। नों शपिं खालायोमोन हौवाखौबो लानानै, दिनैसिम आंनि हौवाया आंखौनो लानानै शपिंबो खालायफेराखै, जेरावबो लाङाखै, जेबो खालायाखै। नोंनि थाखायनो नोंनो आलदा खालायजोब्बाय, आंनि हौवानि मेलेमखौ नोंनो जाजोब्बाय साला। मुहुनि होनानै नोंनो गावस्रा होनो नागिरदों, अननाय गैया नोंनाव गुन्दि बाजारि। नोंखौ आं मोजां होनाथ' मालाबाबो मोजां होनाथ'। नों माबायदि जागोन सानसे। आरो एबार खेमफ्रायाहाय जाहाथे आनैनि संसाराव हाबा आरोना, बेखौल' माबायो आरोना आनैयाहाय, जाहाथे एबार नेक्स्ट टाइम जाबाय जाबाय, आरो नेक्स्ट टाइम बिदि खालामबावनांला आरोना। खेमफ्रायाहाय नोंहाबो संसार दङ, बेहाबो संसार दङ आरोना, संसारखौ मोजां जालायदो नोंहाबो हौवाजोंहाय, आरो आमाइ अनजायाबो फैनानै। आं फन हरबा मा होनो बियो? आं फन हरोबा आंहा बेजों दा जेबो कानेक्सन गैया, जेबो फनबो रायलाया, जेबो रायलाया, जों गादायखाबाय, मा नांखावनो, आं रायलाया माया होननानै बुंबा, आं खमबाथाय दाख्लै खनसे खालायबाय, बेखौबो होनबाय बियो।